आयौ नों अन्थाइ बाथाव नों गोराया नै आयौ माबायदि बुखांना होयो आरै हा साफानाय मोनलाय लामायासो नैनिफ्राय जादों बुस्थुनिफ्राय नैनिफ्राय जादों बेयाव मायबा जालायदो अ ना माबा गावस्रानाय रखम जादों इयो बायनाय ना मानायलाय ओमफ्राय बुदों आरो ना खिनिया बुदों नै आया मा जानाय नै ओरै थैसाम खाजोबखादो ओइ गथ' नालाय ना जेबो सुजाख' हा मा जानायो नै गावस्रानाय रखम जादों खिनिया र'दे आं मोजां नायनो नों खारनाङा दै दल थादो आयौ आं नोंखौ थैनो होआ ना रांखौ नायनो दे आयै नै माबा बोरैबा जानो मानो बिदि जाखो इयो बेयाव गाराय जादों खोमा ओमफ्राय इनियानो ओरै बुखांहैनो नै हामगोन हामनाया हामो मासेनाबो जादों ओमफ्राय हामलांफिननो ओमफ्राय गोबाव लागोन आरोना लासैनो हामगोन इयो सिन्था खालामनाङा दे माइनाव हामगोन नङा बेसोरानो मेगनाबो आरोना इनि उन्दैनि फट'गा दङ आंना दंनायालाय मेगन गोमाबानायनि ओमफ्राय इदि जाना थाबाय आरोना इयो मेगन थाइसेजोंनो सोलियो मा बुहुत खस्थ' मोनबाय दे इयो जिबनाव बिराद खस्थ' मोनबाय इयो इ मासेया आरोना आरो मासे मार साइसथार दं देलै दाउ मासेया आं मार साइस नुखायो इखो ओरैबायदि हिट नुखायो आं इखो माने महरानो नायनो मोजांथार इथ' आदारखौनो मोनजायासै इयो नों आंखौ गिदोबालाय मा जागोनलै मस्थ' आदार होग्राखौनो गियोबालाय आरो आंलाय मा होनबावनो गोसो न' दाउखौनो सप्तासेयाव मासे जाखायो ओंखायनो दाउआनो थाया जाना